आखाइ नोंनि आखाइ हमना Instagram मा जादों मा आखाइ नोंनि आखाइ हमना थाबायग्लांनो लुबैयो मा बुस्थु बेलाय दा हगारलै बाल गाज्रि मोनो गोसोआ जोबोद गाज्रि मोनो जों सिंगेल मानसि सोरखौ आखाइ हमनो जों आखाइ हमनो नागिरबाय हिनजाव एसे साननानै हगारना गाज्रि मोनो गोसोआ जों सिंगेल मानसि हिनजाव गैयै मानसि दिनैहाय मा जाबाय थादों ना मा मानसिफोरनो आखाइ नोंनि आखाइ हमना मा बेलाय स्टेटासा गासिनावबो बिदिल' माथो दिनै मा जाबाय थादों ना जोंना गार्लफ्रेन्ड गैजायालै गाबनो ओंखारो बिदि दाहो सिख्ला दंजायोमोन नोंसोर नायनानै लाबाय थानाया